मानसिखौ गोरोन्थिनि थाखाय साजा होनाया गोबां लामा दं, नाथाय जिउ फोजोबनायानो जोबथा साजा जानो हाया। सोरबाया मानिबा थाखाय दाय मावमारदोंब्लाबो जिउ फोजोबनानै सोरनिबा न'खरखौ आलाय-आथायनि खालामनायानो जोबथा साजा जानो हाया। जाथाया जालांबाय, सोरनिबा जिउ जोबलांबाय, नाथाय फिन आरो जाफिननो मोननाय नङा। बिक्रम दैमारि। दंफाङा दानफायजाब्लाबो गायब्लानो रोदोमफिनो, नाथाय मानसिनि जिउआ जेब्ला दानफायजायो अब्ला नागिरफिननानै मोना। हाथियार मोनदों, गोहो मोनदों, गावनो मोनदों होनना जानला मोनला दा बाहाय। रायजोनि गोसोआ बायोब्ला जानो नाङै जाथायफोराबो जानो हागौ। TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिनि बिबुंथि। हाथियार मोनदों होननानै, पावार मोनदों होननानै, बिबान मोनदों होननानै जानला मानला गावलाबायनायजों दिनै जानाय नङा। बेखौ दिनै जोङो रायजोनि जानानै जों बुंथारनांगोन। दंफाङा दानोब्लाबो गायब्लानो बेयो रोदोमफिनो, रोदोमफिनो। नाथाय मानसिनि जिउखौ जेब्ला दानगोन ना आरो बेखौ नागिरना मोनफिननाय नङा। थांनाय 28 जुलाइ 2026 खालि रायमना माहारियारि पार्कआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरलपारा मायनागुरि गामिनि फुंखा बसुमतारिया हाग्रा बिफाननि सिलाइनि गुलिजों जिउ गोमानो गोनां जादोंमोन। दिनै BPF दोलोनि मोनसे थान्दै हान्जाया दुखुथिया फुंखा बसुमतारिनि न'आव थांनानै न'खराव खौरां लाहैयो। बे खौरां लाहैनाय गेजेराव प्रहलाद ब्रह्म, TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारि आरो दोलोनि गोबां मावथि दैदेनगिरिफ्रा नुजाथि होयो। न'खराव दुखु फोरमायनायजों लोगोसे TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया खौरां बिजोङाव मानसिखौ गोरोन्थिनि थाखाय साजा होनाया गोबां लामा दं, नाथाय जिउ फोजोबनायानो जोबथा साजा जानो हाया। दंफाङा दानफायजाब्लाबो गायब्लानो रोदोमफिनो, नाथाय मानसिनि जिउआ जेब्ला दानफायजायो अब्ला नागिरफिननानै मोना। हाथियार मोनदों, गोहो मोनदों, गावनो मोनदों होनना जानला मोनला दा बाहाय। रायजोनि गोसोआ बायोब्ला जानो नाङै जाथायफोराबो जानो हागौ होनना ओरैबायदि बुङो। गिबियावनो आङो बे न'खरनिसिम निमाहा बिनाय थादों, खारन जों फैनाया एसे लेट जादों। किसु खामानिखौ एंगारनो हायैनि थाखाय जों दिनैसो फैनो हादों। जाथायाथ' जालांबाय आरो जिउबो गोमालांबाय। दा आं बेखौनो बुंनो नागिरो, सोरबाया मानिबा थाखाय दाय मावमारदोंब्लाबो जिउ फोजोबनानै सोरनिबा न'खरखौ आलाय-आथायनि खालामनायानो जोबथा साजा जानो हाया। दिनै मोनसे न'खरा आस'खान्दा जादों। दा बेनिखायनो आं बुंनो नागिरो, दंफाङा दानोब्लाबो गायब्लानो बेयो रोदोमफिनो, रोदोमफिनो। नाथाय मानसिनि जिउखौ जेब्ला दानगोन ना आरो बेखौ नागिरना मोनफिननाय नङा। साजाया अनेक दं, अनेक साजा दं। मानिबा थाखाय जुदि गोरोन्थि मावदोंब्ला बिनि अनेक साजा दं, नाथाय दिनै जि साजाखौ होदों जों बेखौ आरो नागिरना मोनफिननाय नङा। दा बिनिखायनो आङो बेखौनो बुंगोन, जायफोर हाथियार लाग्राफोर, सरकारनि मोनसे थान्दै हिसाबै बिथांमोनहा डिउटि गोग्लैदों। हाथियार मोनदों होननानै, पावार मोनदों होननानै, बिबान मोनदों होननानै जानला मानला गावलाबायनायजों दिनै जानाय नङा। बेखौ दिनै जोङो रायजोनि जानानै जों बुंथारनांगोन, नङा होमबा? दिनै पावार मोनदों होननानै जुदि सोब समावबो गोरोन्थि मावनायफोरखौ सिलाइनि गुलिजों जुदि फोजोबनो नागिरबा बे समाधान जानो हानाय नङा। बेनिखायनो आङो डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ, बिथांमोनखौ खावलायगोन, मोनसे काउन्सिलिं नांगौ। मोनसे काउन्सिलिंनि गेजेरजों बबे एरियासिम जों थांनो मोना, बबे रेड जन, बबेसिम थांनानै फैफिननो हागोन, बेफोरनि मोनसे मोजां काउन्सिलिं नांगौ होननानै आं सानदों, नङा होमबा? निउज डेस्क, BTC लाइभ 12।